फट'बो जागोन इनि स' जोंहा दिनै हाजो मन्दिराव फुजा हैनो थांनो नागिरदों। जोंहानि आइबो दंफैयो। जमा थांसै, आइयाबो नुफेराखै नालाय जमा थांनोसै। भिडिअ'आनो जागोन फट'बो जागोन इनि स' jwngha sini tangdwng. Oyo, om ta tu, jing ngọc. मैना बुख्रियाथ' इनिसो बेसेबांबा गुन गोजौ। Hey, mangga. Ah, sabang itu nama te. सिङाव हैखांबाय जोङो फुजाखौ, ओमफ्राय दा बायह्रायाव होनो नागिरबाय। मोखाङाव नायनाङा, मोखाङावल' नायनाङा, मोखाङावल' नायनाङा। जों नायनाङा। मेगनाव जो नायबा बासिनलाबायनो नागिरो। दोङो र'।
ডাষ্টটো হ'ব পাৰে এই বেটাৰী ঘাটু চোৱা 지금 기분 탄다. 한다, 맛있습니다. 드디어 막